दिनै केस सालायै जोंनि सोद्रोमाफोरनि न'खरफ्रा बायलांनो हमबाय। गोबांना जोबथेसालियाव थानानै गोबां सोद्रोमाफोरनि हिनजावफोरा दिनै खारलांनो हमबाय। गथ' गथायफोरखौ बायदि गाज्रि खामानि मावनायनि गेजेरजोंबाबो फोरोंलांनो हमनो गोनां जाबाय। दाव दाननानै बाला रुजुनानै अन्थाइ दिखांनानै दिनैहाय बै आइजोफोरा दिनै फिसाफोरखौ फोरोंनो गोनां जाबाय। दिनै बेफोरखौ सोर नुदों? जोंसो मिथियो। बिदि हिसाबै दिनै जोंनि इउनाइटेड फराम बेखौ जों दा बेबायदियै जोङो मोनसेनि उनाव मोनसे बाथ्राफोरखौ खोनानानै जोंनि खामानि मावनायफ्रा गोरानिफ्राय गोरा जाबोदों। आरो बेनि अनगायैबो जोङो 19 एप्रिल 2024 आव प्रमद बर' बिथांजों रायज्लायखांनायनि उनाव जोङो बै क'क्राझारनि एबसु अफिसाव इउनाइटेड फराम आरो एबसु बिथांमोनजों जों सावरायलायो। बेयाव जों गोबां सावरायनाय जादों। मानो होनोब्ला बे बोसोरब्रै जानायाव माब्लाबाबो NDP सोद्रोमाफोरखौ मोनब्रै कर्टनि सोद्रोमाफोरखौ रिभिउ मिटिंआव जों लाफाफैनाय जों नुवाखै। सहैफेरनाय जों नुवाखै। सिगनिटरिफोरखौ दोनथ'। बेनि अनगायैबो जोंहा इउनाइटेड फराम दङ। बेखौबो बिथांमोना जोंनि खबर होआसै। बेयाव दाबि थानाय एबसु। नाथाय एबसुआसो जोंनि जि समस्या बेखौ मिथिया। साबैसे फैदों बेखौ मिथिया। माबोरै दावहा मावदों बेखौ मिथिया। माबोरै खस्थ' जादों बेखौ मिथिया। दिनै बिथांमोना जोंनि जानानै नुयाखै जा मोनसे स्ट'रि दिनै बेनि थाखायनो जों बिथांमोनखौ बुंदों मोनफ्रोमबो रिभिउ मिटिंआव इउनाइटेड फरामनिफ्राय सानै साथाम सोद्रोमाफोरखौ नोंथांमोना लांफानांगौ। जों जोंनि समस्याफोरखौ जों बुंनो मोनांगोन। नाथाय ओइदिनखालि बे बारनिफ्राय सानै साथाम लांफानाय जाथोंसै होननानै इउनाइटेड बर' बिथाङा गावनि खुगाजों बुङो। आरो ओइदिनखालिनो बेखिनि समाव एमपि इलेक्सन जानो गोनां बेयाव बिथांमोना जोंखौ बुंदों नोंथांमोना जेन इउपिपिएल सरकारनो जेन सापर्ट होयो। अब्ला जोंनिफ्राय मोनसेल' रिप्लाइ जों दिनैसिम बेनि सायाव जेबो सानाखै। मानो होनोब्ला इउनाइटेड फरामा मोनसे इन्डिपेन्डेन्ट आफाद। जों खुनु पलिटिक्सजों थाफानानै जोङो दिनैनि दिनाव खामानि मावनो होननानै जों सिन्था खालामाखै। समजों लोगोसे सोरखौ सापर्ट होनांगौ होनाङा बेखौ जों डिसिसन लागोन होननानै बिथांमोननो जों बिदि रिप्लाइ होनानै फैदों। बेनि उनाव 3 मे 2024 इलेक्सननि सानथाम सानब्रै सिगां जोंखौ मानोना आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बै मानासनि सिक्रि रिजर्टआव बिथाङा जोंखौ लिंहरदों। फ्राय हरनि 1:30 समाव जोंबो थांदों। मोनसे इउनाइटेड फरामनि टिम जानानै बेयाव जों सावरायो। बे सावरायनायाव मानोना बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे जोंनि इउनाइटेड फराम जों बेयाव गोबां सावरायनाय जादों। बेयाव जोंनिफ्राय बुंनाय जादों जे मानगोनां सार जोंहा दिनैसिम केसयैनो थाबाय। हाइनेस आरो नन हाइनेस खालामनानै जोंनि केसफोरखौ गोबांसिन जेंना खालामनानै होबाय। मार्टियार्सफोरनि सायाव जों सावरायदों। साख्रि बाख्रिनि सायाव जों सावरायनाय जादों। बेनि अनगायैबो जों भुटान जेराव थानाय जों खोनाबोदोंमोन जेब्ला सनितपुराव थांदों अब्ला आङो मोनसे लिस्ट लिरनानै हरदों सनितपुरनिया जि बै भुटानाव बै खासिगां होननाय जायगायाव लंजुर प्रिजनार जेलाव जोंनि सोद्रोमाफोरा दिनैसिम जोबजानानै दङ। 3 होननानै जों मिथिदोंमोन। थिग बिदियैनो बे खोथाखौ लानानै ओइदिनखालिनो जोङो मानगोनां चिफ मिनिस्टारखौ जों खावलायदों। जों खोनानो मोनदों सार जोंनि सोद्रोमाफोरा बेबायदि मुं दिनैसिम बै खासिगां होननाय जायगायाव लंजुर प्रिजनार जेलाव जोंनि सोद्रोमाफोरा नामा
बिदियैनो गोबां थांबावनांगौ जों थांनो हायैलाय जोंनाव बिसोरा बिदिनखालि जों सावरायो लगे लगेनो चिफ मिनिस्टारा बुंदों ब्रह्मपुराव इमिडियेट बे सानसे साननैनि गेजेराव नोंथाङा भुटानाव लायजानो आं थांगासिनो दं बेनि सायाव सावरायनो बिदिनखालि जों सावरायो बेनि अनगायैबो बिदिनखालि सोंनाय जादों आदसा नोंथांमोनखौ एक्सिडेन्ट डिग्रिखौ लेखा बिन्दु आरो बेरेखाया नायदोंना नायाखै बिथांमोना माबा मोनसे चान्स होदोंना होआखै अब्ला जों बुंदों नोंहा नायगोना जों चान्स होआखैना होआखै जों बेखौ होआखै जायनि थाखाय खुद्रिनाया दिनैसिम जागासिनो दं अब्ला चिफ मिनिस्टारा बुंदों प्रमदफोराव आखाइ लोगो खालामो माबोरै होननानै प्रमदफोराव बुंदों ओइ सार मैं बहुत बार पूछे हैं मतलब कि यहाँ पे एक पोस्ट हुआ है यानी फिर मैं आपको वीडियो को दिखाने के लिए और इसने बताया बेबायदियैनो दिनै जोङो मोनसेनि उनाव मोनसे चिफ मिनिस्टारखौ जों लाबोदों आरो जोंनि मोनफ्रोमबो लानायाव मोनफ्रोमबो मिटिंफ्राव बे फंसे खोथाखौनो जों जेब्लाबो बुंबोबाय थायो थिग बिदिनो 7 मे 21 August Mandalang advocate, senior advocate bidang EP Roger Soso saat bidang gubernur NIA kisah dasimau mabai kisah ini dong mabai di awal yang ini dong ini saya sawai mengenai dengan medan menteri ada mengenai dan try 15 minutes sebelum itu mulai kita bicara nakai senjata railway itu kan try dia mana sih sawai NIA kisah ada bicara apa जों isi खामानि बेखौ बिथाङा जों गिदिर खालामो रावनि जागोन आरो बेनि अनगायै 28 August 2024 मानगांआ चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ 28 August 2024 आव आरो फिन जों खेबसे बे गुवाहाटी डिस्ट्रिक्ट एसेम्बलि हाउसआव गावनि मोनसे पार्सनेल जिरायग्रायाव बिदिनखालि जोङो बिथांजों खेबसे सावरायनाय जाबावदों बिदिनखालिबो बिथाङा जोंखौ बुंदों आं नोंथांमोनजों बारा गोबाव रायज्लायलिया मानो होनोब्ला नोंथांमोना जे आंजों सावरायबाय अलरेडि खेबनै जाबाय बेखौ आङो मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे आंनि मेलेमाव दंखायो बा गोसोआव दंखायो बेनि थाखाय आं स्पेसियेल साननै सानथामनि गेजेराव नोंथांमोनजों स्पेसियेल आं सावरायनाय लागोन होननानै बिथाङा बेयावनो फोजोबदों दा बेबायदि जों 3 times बिथांखौ जोङो बेयाव जों सावरायनाय जादों बेनि अनगायै जोङो फैयै फैयै 14 सेप्टेम्बर 2024 मार्टियासे मुंख्लं सान बेखौ जोङो बिश्वनाथ जिल्लानि गहपुर बयबो मिथिगौ गहपुर होनोब्ला बे गहपुराव जोङो 14 सेप्टेम्बर 2024 बे मुंख्लं सानखौ जों गहपुराव इउनाइटेड बराबर सिग्नेटारि हिसाबै सेन्ट्रेलि दिनखालि जों बेयाव खुंनाय जादों बेनि अनगायैबो गासै 11टा डिस्ट्रिक्टआव बेखौ फालिनाय जादों जोंनि नोंथांमोनखौ मान होनाय जादों बिदिनखालि मिटिङा जानो गोनां गोबां मानसि फैनो गोनां मा खालामखो बिदिनखालि ओरैबायदि दुखुनांथाव मिटिङाथ' जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायासै मानो होनोब्ला जोंनि प्रग्रामखौ मोनथिनांगौ बेयाव लादों मोनफ्रोमबो गुफुर ओनसोलाव फोसावनाय जादों माइकिंनि गेजेरजों लाइजामनि गेजेरजों नाथाय दुखु गोनां बाथ्राया मोनसे बेदिनखालि 14 सेप्टेम्बर खालि साननैनि सिगां एबसुआ मा खालामदों बाइक रेलि लानानै फैदों
साननै सिगां फोसावदों बिथांमोना मोनफ्रोमबो जायगानिफ्राय गामिनिफ्राय बाइक सरखार मानसि 12 जन बेबायदि लाइजाम मोनो दा एक्सुवेलि प्रग्राम थांजोब्बाय गामिनिफ्राय जोंनि प्रग्रामाव मानसिया खम जाबाय थेवबो मिथिङैनो जादों थेवबो जों देरहानानै ओरैबायदि मोनसेनि उनाव मोनसे जों बेबायदि सल्भावबोदों आरो जोंखौ बेबायदि खालामदों थेवबो जों जेनाखै दिनै नोंथांमोन जि लिंहरलायनो फैदों बेनो जोंनि देरहानाय आरो बेनि अनगायैबो 20 तारिख सेप्तेम्बर बयबो मिथिगौ गिदिर तारिख भुटाननिफ्राय जोंहा सादर सोरबा बिथांमोना गबोदों दिनै बियो माबोरै गबोदों गोबां सोंलु जानो हागौ नाथाय हैदिनखालि गबोनायजों लोगोसे गांसे भुटान रयेल भुटान पुलिसनिफ्राय गांसे बेबायदि लेखायाव लिरनानै होदों जि बिथांमोननि जि केस बेखौ उइथड्र खालामनायनि गेजेरजों इउनाइटेड फराम अफ एनडिपिनि प्रेजेन्सआव मानोना इउनाइटेड फराम अफ एनडिपिनि गाहाय नेतारि दिलरन्जन नार्जारि बा एनडार्जारा बिथांनो माने बिथांनि गेजेरजों इउनाइटेड फराम अफ एनडिपिनो गथायनाय जाबाय बेयाव लिरनाय दङमोन आईबी भुटान आरो आरबीपी माने रयेल भुटान पुलिस बिथांमोना इउनाइटेड फराम अफ एनडिपिनो गथायनाय आरो लास्टआव लिरनाय जादों हेन्ड ओभार बाय Bhutan police taken by United Forum of NDP. Behaw साइन होदोंमोन बै समनि गाहाय नेतारि एनडार्जारा नाथाय मा खालामखो हैदिनखालि जोंखौ खबर होआसै डार्जारा बिथाङा हारसिङै थांबाय बिटिसिनि सरकारजों थांफाबाय प्रमानपुर बिथांमोनजों थांफाबाय नाथाय लाइजामाव हरनाय दङ इउनाइटेड फरामसो गथायो नाथाय मा खालामदों बे लाइजामखौ बिथांमोना गोदैसिम खोन्थायासै थिग बिदि हिसाबै लाइजामा आंनाव फैबाय फैनाय लगे लगे आं मोनसे फेसबुकआव होदोंमोन लगे फ्राय 200 आरो 250 जनसो माने शेयार जानाय लगे लगे बयबो नुबाय बांबाय इउनाइटेड फरामसो गथायनाय मानि थाखाय गथायदों दिनै बयबो मिथिगौ दहाय बुंनाय बायदि जों दिल्लीयावबो गोबां खेब जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो मेम'रेन्डाम होदों बिथांमोननि मुंखौ रोखा लिरनानै होदों बेनि अनगायैबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों फेस टु फेस मोखांजों मोखां सावरायनायाव जोङो बिथांमोननि मुंखौ जोङो गथायदों बिदि हिसाबै गथायदों जोंनो गथायदों दा बे गथायनायखौ इउनाइटेड फराम नाम होनो बिथांमोना लाजाबाय आं होनाय लगे लगे आं फन खालामबाय दाना बे बड'लेण्ड रादाबनि आं दिनै डाइरेक्ट बुङो मैखोम बसुमतारी नामा बिथाङा जोंनि आफादनि सोद्रोमाखामोन बै समाव जेखि जाया बिथाङा फन खालामदों सार अननानै नोंथाङा बेखौ लादो दान अननानै मानि थाखाय मानि सोलोंनो थाखाय दानांगौ आं सोंदों नोंहा सार अननानै दान हमनिफ्राय माबा मोनसे साखोन फैनो माबा मोनसे प्रब्लेम जादों दा बे रिजन जानो हाया लाइजामलाय मानो आरो बेनि अनगायै नोंथांमोना मानो मिडियायाव होगासिनो दं गबबाय होननानै मोजां रिजनखौ हरब्ला थिग बिदि बड'लेण्ड बुब्लिनि चिफ एडिटर मानगोनां राकेश रामसियारि नामा बिथाङाबो लामायाव मेसेज हरदों सार अननानै नोङो दान आं दा आरो इउनाइटेड फरामनो गथायना हरदों बेखौलाय सोंनांगोन जोंलाय सोरखौ गिनांगौ अननानै दानासै थिग अखानाय फुङाव 21 तारिख अखानाय फुंखालि
जोंनि सावरायग्राया खालामनाय दं नोंथांनि जिखिनि लिरनाय जि गभर्नमेन्टखौ बाख्नायनाय आइबिखौ बाख्नायनाय सिभिल मिनिस्टारखौ बाख्नायनाय बिटिआर सरकारखौ बाख्नायनाय गासैबो थिगानो गोजा अन्नानै बेखौ बै माबाखौ दानबा मोजां जाबाय बेबा आं मोनदाङो रिजोन मा बेबो बुंबाय गमनि माबा मोनसे आदसा थिग আছে आं बुंनो नागिरदों मैयाखौ नोंनो खालामनो हायो आंनाव बा बेनिया फन खालामनो हायो बा प्रमदाव फन खालामनो हायो अब्लाथ' आंनिया दानगौमोन बे प्रमद आरो बे मैखोम आरो रायजो समाव ঠিক আছে आं दाननानै दोनो खिन्थु दाननायनि दानब्लाबो जोंनाव गासैयावबो मोसानांगौ जोब्बाय जों बयबो मिथियो दिनै क्रिएटिभ गामि माजानानै फैनानै दिनै बयबो मोसालायदों जों नुदों प्रमद बर'नि सान हर रायज्लायनाय नाजानायनि गेजेरजों बिथांमोना गबोदों होननानै जों खोनादों नाथाय बे नङा दिनै बै लाइजामासो फोरमायो जेखिजाया बे जानानै थाङो बेदिनखालिनो जोंनि रायजोआ बिथाङा जों खबर होआलासे बेदिनखालिबो बिथाङा हारसिङै थाङो थिग बिदियै 20 तारिखनि अखानायै 21 तारिख सेप्तेम्बर खालि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो फिन खेबसे लोगो लानाय जायो आं बेवहाय दंमोन आसामनिनो चिफ सेक्रेटारि मानगोनां सार एडिजिपि हिरेन्द्र सार मानगोनां आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि सार केबिनेट मिनिस्टार मानगोनां चक्रवर्ती सार आरो गुबुन गुबुन अफिसार्सफोर बेयाव दङमोन बेयाव बाहागो लानाय जादों बियो थारैनो जोबोर मेहेरगोनां आरो अफिसियेल सावरायनाय जादों बेयाव गासै 10टा पइन्ट बेवहाय रिजल्यूशन पास खालामनाय जादों बा थांखि आजावनाय जादों बेनो जाहैबाय गिबियाव जोङो एनआइए केसनि सायाव जों सावरायनाय जादोंमोन एनआइए केसआव बयबो मिथिगौ दि जोंनि गोबां जोंनि सोद्रोमाफ्रा सेन्ट्रेल जेलाव जोबजानानै दङ बेनि गेजेराव 3 फांसिनि अर्डार आरो 3आ थैजासिम जेल गासै 6 जना कनभिक्ट जानानै दङ बेनि अनगायै 82 सोद्रोमाफोरा दिनैसिम ट्रायलाव दं बा सोरबाया आन्डार ट्रायलाव दङ गासै 52 आरो दायो बेजों लोगोसे मानगोनां बाथा बिथांमोन दंबायो बेजों लोगोसे गासै 57 जन एनआइए केसआव दायो दं दा एनआइए केसआव जों सावरायनाय जादों अब्ला बिथाङा सोंदों बिथांमोननि एडभकेटफोर दंखायो नामा अब्ला जों बुंगोन जोंना जाय बिथांमोना 40 जन कनभिक्ट जानाय बिथांमोना साफा एडभकेट दंजोबखायो आरो जायफोरा ट्रायलाव दं आरो ट्रायलाव दं बिथांमोननि थाखायबो एडभकेट दंखायो दा बै एडभकेट बिथांमोननि गासैबो मुंफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे लिरनानै दिनैखालि मानगोनां सिमसारजों गथायहरनाय जादों आरो बेयाव सावरायनाय जादों जे एनआइए केस जायफोरा दिनैहाय आन्डार ट्रायलाव दङ बिथांमोननि खामानिफोरखौ जायफोरा दिनै कनभिक्ट जानानै दं बिथांमोननि खामानिखौ थाबैनो मावनो थाखाय बा बिथांमोननि केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय माखासे बेयाव डिसिसन लानाय जादों जे बिथांमोननि केसखौ एनआइएनिफ्राय उइथड्र खालामनानै लाबोनानै बा सेन्ट्रेलनिफ्राय उइथड्र खालामना लाबोनानै आसामाव उइथड्र खालामना लाबोफिननानै आसामनिफ्राय सासे पिपि बा पाब्लिक प्रसिकिउटर सासे स्पेसियेल होनायनि गेजेरजों थाबैनो खामानि मावनानै उइथड्र खालामनाय जाथोंसै होननानै बिथांमोना जोंनो बा चिफ मिनिस्टार सारा जों बेखिनि खोथाखौ होदों दा बेनि थाखाय आं बयबो बाहायनो लुबैयो आरो बेयाव सावरायनाय जाबावदों जाय बिथांमोना दिनै
ini केसाव जोबजानानै दङ जायफ्रा पन्डित जायाखै बिथांमोननि थाखाय अलरेडि सासे सिंजोङै सासे टिपि एपइन्टमेन्टखौ होनानै दोनजाबाय दासिमाव दा खामानिया अलरेडि स्टार्ट जादोंमोन आरो बेनि अनगायैबो जों सावरायनाय जादों सिबिआइ केस होनबा जों बयबो मिथिगौ सिबिआइआव दासिमाव सयजन दंबावो दायो सेन्ट्रेल जेलाव मानगोनां आफादनि गायसनगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दङ दा सयजन दा बिथांमोननि केसनि सायाव जों सावरायनाय जादों जों बिदिनखालि मानगोनां चिफ मिनिस्टारनो खोन्थानाय जादों दि फैबाय थानाय नभेम्बरनि 20 तारिखआव सिबिआइनि मानगोनां नाबासारनि हियारिं दङ दा बे सानाव जेन जों मोनसे रिजाल्ट मोजां मोनो बेखौ जों आसा खालामनानै दङ सार होननानै जों बिथांनो फोरमायनाय जादों आरो बेखौ जेन सारनिफ्राय मदद खालामहरो होननानै जों बिथांखौ खावलायो थिग अब्ला बिथाङा मोनसे डिसिसन लादों बिथाङा डाइरेक्ट बुंदों चिफ सेक्रेटारि बिथांखौ चिफ सेक्रेटारि जों मोनसे डिसिसन लानांसिगोन आरो जि हियारिं जादों सुप्रिम कर्टआ बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि हरनाय जाथोंसै आरो नांगौ जानाय जेसेबांनाखि डकुमेन्टसफोर गोनांथि दङ बेखौ थाबनो जोंनिफ्राय हरनाय जाथोंसै होननानै बेदिनखालि जोंनि चिफ मिनिस्टारा खोन्थानो आरो मोनसे डिसिसन लानाय जादों बे मोनसे दा बिनि हिसाबै जों आसा खालामो आरो जों फोथायो फैबाय थानाय 28 तारिख नभेम्बर खालि जोङो माबा मोनसे मोजां रिजाल्ट मोनगोन नामा होननानै जों दिनै आसा खालामनानै दङ आरो बेनि अनगायैबो जों मार्टियासनि सायाव सावरायदों मार्टियासआ दासिमाव 559 जना होजानाय जाबाय बेनि अनगायै दायो 628 जन बे डिसेम्बरनि गेजेराव हरजानाय जाबावगोन आरो बेखौ होजानाय लोगो लोगो 1400 जननि आरो गोदान भेरिफिकेसन खालामफिननाय जागोन आरो बिनि उनाव 1400नि उनाव आरो जेसेबां दं बेखौ बिदिनो स्टेप बाय स्टेप खालामलांबाय थानाय जागोन नाथाय दिनै जों माब्लाबा खोनानो मोनो दि जोंनासो सिगांमोन जोंनासो सिनियरमोन जोंनासो मोनासै मोनासो मोनबाय बेबायदि गाव गावनि गेजेराव माब्लाबा कन्ट्रभार्सि जानायखौ जों खोनानो मोनो ना मिडियाफ्राव नुनो मोनो दिनै बे गायसन साननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैयो बा खावलायनो लुबैयो जे नोंथांमोना बे मेगन सालायलाया बेयो जाहैबाय हाजार जोंनि मुंख्लंफोर दङ जेखि जाया बिथांमोननि मुङाव माबा मोनसे मोनागौमानि बा मोननो गोनाङा जाफुङागौमानि इउनाइटेड फरामा माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो जेब्लासिम खामानिया मावफुंजाया अब्लासिम जोङो मावलांबाय थागोन दा बे आरो बेनि अनगायैबो जोङो दिनै खोनानो मोनदों गोबां जोंनि मुंख्लंफोरनिया भेरिफिकेसन जायाखै मानो होनोबा आं डाइरेक्ट बुंगोन जोङो मार्टियास लिस्ट हिसाबै टटेल 4365 जन गिबियावनो जों गनायग्रोदोंमोन नाथाय मा खालामनो फैनानै बै बेरेखा बिथांनि अफिसनिफ्राय 1000नि बाराया अट'मेटिक गोमानानै फैदों दिनै जायनि थाखाय बेयाव जोंनि सोद्रोमाफोरनि भेरिफिकेसना दिनैसिम खेबसेबो थाङासै दिनै गोबाङा सोंहरो बोरै जाखो माथो जोंना भेरिफिकेसना खेबसेबो फैयासै दा बबेला बबेनिफ्राय जाबोदों होनोब्ला बैनिफ्राय जानानै दिनै जोंखौ हमनानै जेबो जानाय नङा दा बेनि थाखाय जों मोनसे राहा लामा दिहुनदों दाखालि जोङो मोनसे फेसबुकनि गेजेरजों आरो इउटुबनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों हगारदोंमोन जाय बिथांमोना दिनैसिम मार्टियास बिथांनि उनाव खेबसे
दासिमबो भेरिफिकेसन जायाखै बेखौ जों थाबैनो जोंनि सिमलिसखौ बाहायगोन खिन्थु खेबसे खेबनै जानाया जों गाहाम जायहा खेबसे जाथाराखै बिथांमोना सोरबा जायहा खेबसे जाबाय बा खेबनै जाबाय बिथांमोना अलरेडि गभर्नमेन्टआव लिस्ट दंखायो लिस्ट थानायनि हिसाबैसो बिथांमोना खेबसे बा खेबनै भेरिफिकेसन जादों दा खेबसेबो जाथारिखौसो जों लिरबिदों आरो लाफिननाय जादों आरो बेवहाय डेथ सार्टिफिकेट आरो पुलिस रिपर्ट आरो मर्टेल सार्टिफिकेट जुदि दङब्ला खुब मोजां जायो मानो होनोब्ला बेखौ रावबो होबथानो हाया लगे लगे एप्रुभ जायो दा जेखिजाया दंब्लाबो गैयाबाबो मुं दं नालाय मुं दं जायफ्रा नंगुबै मुं दं जेन बिथांमोननि भेरिफिकेसन जायफोरखौ नोंथांमोना जेन थाबैनो हरो बेखौ फरायनाय थाबाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा बिबानगिरि दंखायो आफादगिरि नेहाथारि बे जि डिस्ट्रिक्टआव नि सोद्रोमाफोर बे डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जों नोंथांमोना फैयो बेखौ फरायनाय थाबाय बेनि अनगायैबो बेयाव जों सावरायनाय जादों रिहेबिलिटेसन हिसाबै 678 बियो हाखरनि हिसाबै दिनै स्क्रुटिनिटि जाबाय आरो बियो डिसेम्बराव मोननो थांगासिनो दङ अलरेडि दाख्लै बाजेटआव पास जाबाय दा गोबां बाथ्रा बुङो बासिनो 678 जन माबोरै बेल' जाखो होननानै नाथाय आं बेयाव दिनै बिनि गेजेरजों फोरमायगोन बे 678 जना ओरैबायदि बेयाव आरडि फेक्टरि दङ गबिन्द फेक्टरि दङ सालायग्रा फेक्टरि दङ हिरेन फेक्टरि दङ गासैजोंसो 678 बेयो जाहैबाय दिनै इउनिटेड खौरांखौ माबा मोनसे दाय होब्ला जानाय नङा बेयावहाय गबिन्द फेक्टरा दि जोंना 200 बा 300 होननानै बै समावनो होखानाय बियो इउनिटेड खौरां दानायनि सिगांनो होखानाय केस बारमोन दैमारि ग्रुपआ बेयाव 180 होदों बेयो बै समावनो गावबागाव फेक्सन हिसाबै होखानाय बा सावरायग्राया गोसोल' होदों बेबो बै सिगां होनाय लिरनाय होनाया बै सिगां होनाय दा बिदि हिसाबै टटेल हादखराव 678 जानानै दा हादखराखौ मोनसिगोन दाना आलायबाय सेपारेटार बा मेलेसिया दा मेलेसिया हिसाबै फ्राय 5000 बा 8000 सो दङ दा बेनि थाखाय जोंनि थाखाय बिथांमोना इउनाइटेड खौराङा रायज्लायासै खोमा होननानै साननो हागौ नाथाय बे नङा जेब्लानो जों गभर्नमेन्टजों सावरायो जेब्लानो जोङो सरकारि मानसिफोरखौ लोगो लायो अब्लानो जोङो मोनफ्रोमबो मिटिंफ्राव जों सावरायबोनाय थानाय जादों आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजोंबो जों दाखालिबो सावरायदों जेब्ला हादखर रायज्लायखांबाय बेनि उनाव आङो डाइरेक्ट बुंदों जोंहा मेलेसिया दङ सार जाय मेलेसियाखौ जों साबमिट होखांनायनि उनाव नोंथांमोना खेबसे नङा खेबनै नङा बहुद बार भेरिफिकेसन खालामनाय जाबाय दिनै बिथांमोना एनडिपि हिसाबै भेरिफिकेसन खालामजाबाय दा बिथांमोननो थांनानै थानायनि राहा मा खालामना होनो हागोन आरो मा होनो होननानै जों डाइरेक्ट सोंदों अब्ला चिफ मिनिस्टारा दसे सिरि थाबाय बेनि उनाव बिथाङा बुंदों हादखर केडारजों समान नङालासे डाइरेक्टलि एककालीन हिसाबै बिथांमोनखौबो एडजास्ट खालामनाय जाथोंसै होननानै बिथांमोना चिफ मिनिस्टारा बिगियानखालि मोनसे डिसिसन लादों आरो बेवहाय मोनसे खोथा बुंनाय जाबावदों खिन्थु बिनि सिगां जेसेबांनाखि हादखर केडार दं बिथांमोननो होग्रोनाय जाथोंसै होननानै बेखौ बिगियानखालि सावरायनाय जादों बेनिखायनो आं सानो बिथांमोननि बेयाव सफैदों जोंनि सोद्रोमाफोर जाय बिथांमोना हादखराव गैया मेलेसियायाव दङ सेपारेटार हिसाबै दङ बिथांमोना रावबो दुखु जानो नाङा बा सिन्था जानो नाङा जों बेनि थाखायबो सावरायबाय थादों आरो जों फोथायो आरो आसा खालामो नोंथांमोननि थाखायबो माबा मोनसे राहा दङ होननानै आरो माबा मोनसे जाफुंगोन होननानै बेनि अनगायै जों सावरायनाय जाबावदों जि आसाम पुलिस दायो आसाम पुलिसखौ फारसेयाव हयथ' गोबां जोंनि सोद्रोमाफ्रा फाथायदों फ्राय आंनि मिथिनायाव
2000 बारा बेयाव फाथायो दा 2000 बारा फाथायनायाव दिनैसिम सोर खालामनो हादों सोर खालामनो हायाखै नाथाय जों बेखौ मिथिया आसा खालामो जाय बिथांमोना बेयाव फाथायगोन जेब्ला बेयाव रिक्रुटमेन्टआव सहैगोन मोजां रोखोमै जों बेयाव खारनानै बारनानै जों देरहासार जानो हायो जों बेखौ आसा मिजिं खालामो 2% जाहैबाय खारनाय आरो बारनाया केवल नांथारगोन बेयाव पास जानो हाथारनांगोन बाखि जों बयबो मिथिखायो एनडिबिया इसेबां गोरों मानसिबो गैजोबा हाग्रायाव थानानै इसेबांबो रोङासै होननानै बेनिखायनो जोंनि थाखाय लिरनाया इसेबां इम्परटेन्ट जानाय नङा 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार मोनबाबो बेनो जोंनि थाखाय साबसिन जागोन नाथाय खारनाय आरो बारनाया एखेबारे जों खालामनांगोन आं बेखौ आरो बे खेबसेल' 2% जों चान्स मोनगोना माब्रै 2% बेबायदिल' लाना फैगोन जोंबो मिथिया खिन्थु जों दिनै मिथिदों 2%आ बे खेबसेल' 2% मोनगोन बेनि उनाव बे 2%आवनो बेसेबांनाखि आलदा आलदा सरकारनि बेसेबांनाखि मिसिनफोरनि दङ गासैजों बेसेबांनाखि जोंनि बे माबाफोर ग्रुप्सफोर दङ बेखौ ज' लोगो नांनानैसो 2% होगोन होननानै दाख्लै जोङो बे खोथाखौ बुंदों दा बेनिखायनो आङो खावलायगोन बेसेबांनाखि सोद्रोमाफ्रा बेयाव बाहागो लादों बयखौबो मोजां रोखोमै साक्सेस खालामनो थाखाय बेनि अनगायैबो बे पुलिसाव जोंनि मानसिफ्रा माने थांजोबनो हाला बैसोबो गैला गासैबो माने 40 प्लास जाजोब्बाय 40 प्लास जाजोब्बाय दिनै सोरबाया 50 प्लास जाबाय सोरबाया 60आनो जालायलांबाय दा बेनि थाखाय जोङो डाइरेक्टलि दाख्लै चिफ मिनिस्टार सारजों जोङो बेयावहाय बुंनाय जादों मानगोनां सार नोंथाङा जोंनि सोद्रोमाफोरनो जायफ्रा दिनै बैसो गैया बैसो बारा जाबाय आखाइ खंग्रा खंगि दङ आथिं लेंग्रा लेंग्रि दं मेगन खानाफोर दङ गोबां जोंनि मानसिफोर दङ दा बिथांमोननो जेने बिटिसिआनो जा बा स्टेट आसाम स्टेटआवनो जा बिथांमोनहा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड ओंखारो बेयाव जोंनि मानसिफोरखौ सोसननानै होयोब्ला जों खोब गोजोननाय मोनगोन होननानै बिथांखौ जों खावलायनाय जादों थिग बिदि हिसाबै चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनाव सोंदों बेसेबांसो मावगोन होननानै अब्ला जों बुंदों जोंनि सोद्रोमाफ्रा जेबो उपायानो गैखाया माबा जुदि मोनसे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड मोनोब्ला बयबो मावजोबगोन सार होननानै दा खेबसेनो बिदि जानाय नङा होनना बुङो अब्ला सार गिबि खेब हिसाबै जोङो 500 जोंखौ होग्रोयोब्लाबो जों गोजोननाय मोनगोन होननानै बुंनायाव अके बिदिब्ला होनाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनि दिनखालि डिसिसन लादों आरो बेखौ रिजलुसन पास खालामनाय जादों दा नोंथांमोना जेब्ला माबा जागोन गासैबो जेब्ला बिनि सम फैगोन नोंथांमोना जेन फाहायो आं बेखौ खावलायनाय जाबाय आरो बेयाव मोनसे खोथा दिनैहाय इउनाइटेड फराम अलवेज एनडिपि गोबां गोनो गोथो जानानै दङ थांनानै फैनानै आं मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि सोद्रोमाफोरखौ आं खावलायगोन बा बिबानगिरिफोरखौ खावलायगोन जेब्ला जे साख्रि सुख्रिनि खामानिया फैयो अब्ला बै नुफेरै मानसिफोरखौबो जों नुनो मोनो दा बेफोरखौ नोजोर होनाया दैदेनगिरिफोरनि खामानि बेनि थाखाय आं बिथांमोनखौ बुंहरनानै दोनखाबाय बेजों लोगोसे आसाम स्टेटनि अनगायै जेसेबांनाखि केस दङ मेघालय ओरै नागालेण्ड मिज'राम त्रिपुरा आरो वेस्ट बेंगल आरो गुबुन गुबुन बेसेबांनाखि डिस्ट्रिक्टफ्राव केसफोर दङ बिसोरखौबो थाबैनो फोजोबनो थाखाय जों खावलायनाय जादोंमोन अब्ला बेयाव सोंनाय जादों सोर सोरनि दङ जों गासैबो लिस्टफोरखौ जोङो जेसेबांनाखि जोंनाव हरदों बेखौ जोङो गथायनाय जादों दा बेवहाय उइथिन मास मोनसेनि गेजेरावनो बेखौ स्टेटआव आसाम स्टेटआव लाबोनानै उइद्र' खालामनाय जाथोंसै होननानै जोङो खोथा होदों आरो बे खामानिया दायो मावजाबाय थादों होननानै जों मिथिनो मोनदों दा बेबायदि मोनसेनि उनाव मोनसे खामानिया जालांबाय थादों आरो जोंहा सासे नेपालाव सासे जोंनि सोद्रोमा दंबावो बिथाङा सासे नेपालि बै चिरां डिस्ट्रिक्टनिनो पाटाबारिनि केशव पुवेल होननाय बिथाङा दङ आसा खालामदों बिथाङाबो थाबैनो गबोगोन आरो बिथांनि थाखायबो जोङो सावरायनाय जादों थिग बिदिनो गासै 10टा
पइन्टखौ लानानै इदिनखालि सावरायनायजों लोगोसे आं बेखौहाय मोनसे मोजां साक्सेसफुल जानायनि लामायाव जों सावरायलायनाय जादों। बेनि अनगायैबो एकस तारिखनि उनाव 22 तारिख खालि जोंनि बैसोमनि गाहाय नेहाथारि मानगोनां दिलरन्जन नार्जारि बा एन्डान्सारा बिथांनो गांसे लाइजाम हरनायनि गेजेरजों जों 22 तारिख खालि बिथांखौ लोगो हमनो होननानै जों लिंहरनाय जादोंमोन। नाथाय बिदिनखालि बिथाङा गुवाहाटियाव थाबोनानै बिथाङा जोंखौ लोगो लाफैयासै। दा बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे बिथाङा जोंनिफ्राय जानगारनिफ्राय जानगार जालांबाय थादों। दा 23 आरो बिनि उनाव 13 तारिख सेप्तेम्बर 2024 बे दिनखालि जोङो आसामनि मानगोनां एडभोकेट जेनेरेल दिब्रजित चुइकिया सारखौ जोंनि दिनखालि लोगो लादों। जिएनए केसनि थाखाय थाबैनो जों खामानिया मावफुंनो जानांगौनि थांखिजों जों आसामनि एडभोकेट जेनेरेल बिथांखौ जों लोगो लादों। बेनिखायनो 50 माइलनिफ्रायबो जोङो सानै सोद्रोमा लानानै थांफाखादों। जों दिनैसिमाव माबायदि मावाखै हयथ' नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ। नोंथांमोनानो खोनासंनानै नाय होननानै बिथांमोनखौ जों लानानै थांदों। हयथ' बेफोर बाथ्राफोरखौ बिथांमोना गासैबो मोनथिबोजोबदों। थिग बेदिनखालि जोङो बिथांनो एडभोकेट जेनेरेलनो बेसेबांनाखि दिनै केसआव दङ बिथांनि लिस्टखौ जों होबोजोबदों आरो एडभोकेटफ्रा सोर बेखौ जों गथायबोजोबदों। दा बिदिनो बिदिनखालिनो बिथाङा जोंनो फोरमायदों जि बियो गासैबो पलिटिकेलाइज केस जाजोब्बाय। नोंथांनि जे खामानि बियो थाबैनो मावफुंजानाय जासिगोन आरो मोनसेनि उनाव मोनसे बियो मावनायनि लामायाव जाबाय। आंखौ चिफ मिनिस्टार सारा आं बे बाथ्राखौ बुंहरदों होननानै बिथाङा जोंनो खोन्थादों एडभोकेट जेनेरेला। आरो लोगोसे बिथाङा एनआइएनि पिपि बिथांजों सावरायहरदों। जों थानायनि गेजेराव लाउड स्पिकार होनानै बिथाङा रायज्लायदों जे केसआ एनआइए केस बे गासैबो कमप्लिटलि पलिटिकेलाइज जाबाय। बेनिखायनो बे खामानिखौ थाबैनो मावनांसिगोन होननानै बिथाङा बै पिपिखौ बुंहरदों। बिथांनि मुङा जाहैबाय रन्जित देबचौधुरी होननाय। दा बिथाङा बुंहरदों बिनि थाखायनो आङो आसामाव थांगासिनो दङ सार होननानै आरो थिग बिदि हिसाबै एनआइए केसआ मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजानायनि लामायाव दं। दा इदिनखालि जों बिथांखौ लोगो लाफैदों आरो बिदिनखालिनो जोङो सेन्ट्रेल जेलावबो जोङो थांदों। बेयाव सेन्ट्रेल जेलाव थांदों आरो सावरायदों जोंनि गासै एनआइएनि नांनाय सोद्रोमाफोरजों आरो सिबिआइआव थानाय केस नांनाय सोद्रोमाफोरजों आरो इदिनखालिनो जोङो मानगोनां नार्जारि सार दैमारि सारावबो जोङो फैनानै सावरायफैदों आरो माखासे मेसेजफोरखौ बिथांमोननो जों पास खालामदों। थिग बिदिनो 24 सेप्तेम्बर खालि सेप्तेम्बर 2024 खालि मानगोनां बैसोमनि इउनाइटेड प्रग्राम अफ एक्टिभिटि गाहाय नेहाथारि एन्डान्सारा एबा दिलरन्जन नार्जारि बिथांखौ इउनाइटेड प्रग्राम अफ एक्टिभिटिनिफ्राय बिथांखौ जिएसनिफ्राय बेखौहाय एक्जिकिउटिभ मेम्बाराव बिथांखौ दोननाय जादों। दोननायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा दायो गोबांथार खामानि मावनो नांगौ। दा नोंथांमोननो खोन्थानाय बायदिनो मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावनो गोनां जाबाय। केसनि थाखाय, रिहेबिलिटेसननि थाखाय, साख्रि बाख्रिनि थाखाय आरो बिदिनो गुबुन गोबांथार खामानि मावनांगौ दं। दा बेफोरखौ मावनायाव जोंहा खामानि आद्रा थालांनायनि थाखाय खामानि मोजां मावनांगौनि थाखाय दिनै बिथाङा एक्टिभ जायैनि थाखाय बिथांखौ दोनथ'नानै दिनै गोदान सिएस थिसननो गोनां जादों। दा बेनो जाहोना गोबां बाथ्रा
बायदि साननो हागौ बेनि थाखायनो बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनाय जाबाय। दा 24 सेप्टेम्बराव बेखौ जिएस बिबाननिफ्राय दोननायनि उनावनो 26 सेप्टेम्बर खालि जोङो 26 सेप्टेम्बर 2024 आव एडिसिपि बिथांखौ जोङो लोगो लायो हिदिनखालिबो 21 तारिख सेप्टेम्बराव जि 10टा पइन्ट पास खालामदों बे 10टा पइन्टखौ लानानै फिन आरो सावरायफिननाय जादों। बेयाव जों गोबां मोनथिनो मोनदों जि एनआइए केसनि थाखाय जि दिनखालि 21 तारिख 22 तारिख खालिनो एडिशनेल चिफ सेक्रेटारि बिथांनो लाइजाम हरनाय जादों आरो लगे लगे सीएसनो लाइजाम हरनाय जादों। बेबायदियै बिथांनि खामानिया मावजाबाय होननानै जोंनो एडिसिपि बिथाङा खोन्थादों आरो जि 21 तारिखआव जोङो सावरायगोन बेयाव मोनसे खालामदों बेनो जाहैबाय कुनु दिन मोनफ्रोमबो मिथिङाव जों माबाखौ खोनाबोफेराखै बहुत बोसोर जाबाय आफादनि मिथिं एकर्ड जानायनि उनावबो गिदिर मिथिं खालामबाय नाथाय जों खोनाबोआखैमोन। बै समाव जेब्ला 2003 आव 15 डिसेम्बराव जेब्ला भुटानाव मोनसे अपारेशन जादोंमोन ना न्युक्लियार अपारेशन होननाय बयबो खोनादों। हेदिननि सिगां थिग 13 तारिख डिसेम्बर खालि जोंनिनो बै समनि मानगोनां केरादावसा पाब्लिसिटि सेक्रेटारिमोन बिथाङा आरो बै समनि कामान्डिं अफिसार हाब्रां आरो बिनि अनगायैबो बै समनिनो बिबानगिरि मानगोनां फुजौखां बिथांमोनखौ अपारेशननि साननै सिगां अपारेशना जादों 2003 15 डिसेम्बर बेनि साननै सिगां 13 डिसेम्बर बेदिनखालि सावरायनो होननानै लाना थांनानै बेदिनखालिनिफ्रायनो बिथांमोनखौ मोननाय जायाखै दिनैसिम मोननाय जायाखै। दा बिथांमोना गोथाङै दङ ना थैबाय दिनैसिम जों खबर गैया। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव दिनैसिम गोनो गोथो मानो होनोब्ला दिनै मुंख्लं होननानै बिथांमोननि उनाव श्राद्ध होनो हाया भोज होनो हाया आरो बिथांमोननि थाखाय उनाव 5 लाख चेकखौ नाजावनो हाया अबस्था जानानै दं। दा बेफोरखौ नोजोर होनानै हैदिनखालिनो 21 तारिख खालि जोङो गांसे गोसोखां बिलाइ चिफ मिनिस्टार सारनो दिनखालि गथायनाय जादों जे बिथांमोनखौ जों मिथिगौ बिथांमोना 13 तारिख खालि हमजादों नाथाय बिथांमोना दिनैसिम गोथाङै गावना गोथाङै थैबाय बेखौ जों मिथिया। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो जोंनो बेखौ क्लियारिफिकेसन होनांगौ बा जोंनो फोरमायना होनांगौ होननानै जोङो दिनखालि गांसे गोसोखां बिलाइ बिथांमोना गासैबो बै समनि आफादनि काउन्सिलनि थानाय बिबानगिरिफोरमोन। दा बिथांमोनाबो गोमादों। जों मिथिनो मोनदों बिथांमोनखौ 10 आसाम रायफल बिथांमोना हमदों होननानै दा बिनि हिसाबै 10 आसाम रायफल हमदों होननानै दाखालि जोङो गांसे मेम'रेन्डाम होनाय जादों। दा बिथांमोनाबो थैगोन ना गोथाङै दं बेखौ थाबैनो क्लियारिफिकेसन होनांगौ होननानै जों बिथांमोननि थाखायबो गांसे गोसोखां बिलाइ होनाय जादों। दा बेनि अनगायैबो दाखालि सानसेनि गेजेराव जेब्ला जोङो फेसबुकनि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजों जों फोसावदों बेदिनखालि हरसेनि गेजेराव जों मिथिनो मोनदों फ्राय 256 जन एनडिपि सोद्रोमाफ्रा दिनैसिम डेथ बडि मोननाय जायाखै। दा बिथांमोना बबे जायगायाव थैदों बेखौबो मिथिया। दा बेबायदियै माने उसुबिदा जानानै दं। दा बिथांमोननि थाखाय मुंख्लं लिस्टआव होब्लाबो बिथांमोना जेबो माबा गैयैखाय उसुबिदा जादों। दा बेखौ इउएननि फरामनिफ्रायनो सार्टिफाइ होनाय जादों जे बेयो नंखायना नंगौ बेखौबो जोङो दा बे चिफ मिनिस्टार बिथांजों जों सावरायनाय जादों। दा बिदिनो जोङो गोबांथार सावरायबोनाय जादों। दा आरो 4 तारिख अक्ट'बर खालि
जोङो आसामनि सारिनांगौ गथ'फोरखालि जाय बिथांमोना कन्भिक्ट जाबाय एनआइए केसाव बिथांमोननि एडभकेटफोरजों जों सावरायनाय जादोंमोन अब्ला बेयाव एडभकेट बिथांमोना जोंनो फोरमायदों जे जाय बिथांमोना फांसिनि अर्डाराव दङमोन बिथांमोना आरो फांसि जानाय नंलिया नोंथांमोननि जि खामानि मावनाय बियो जोंनि खामानि मावनायाव हेफाजाब होफैदों होननानै जोंनो एडभकेट बिथांमोना फोरमायदों दा बे हिसाबै बिथांमोना फांसि जानाय नंलिया दा बेबायदियै जोङो दाख्लै बे खबरखौ मोननो हादों जों जोबोद खुसि जादों बिदिनखालि बे गुवाहाटी हाइकर्टआव आरो 4 तारिख अक्ट'बर खालिनो जोङो एडिशनेल चिफ सेक्रेटारि तिवारी सारजों जोङो सावरायनाय जादों जि पाब्लिक प्रसिकिउटर एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै बिथांजों जों सावरायनाय जादों आरो बिनि उनाव 4 तारिख अक्ट'बर खालिनो दिनै बयबो मिथिगौ जों माबा मोनसे जोंनि लोगोफोरनि थाखाय खामानि मावदों ओरैबो थायो बे 4 तारिख अक्ट'बर खालिनो बै चिरांनि सापागुरि फालांगि हिमालय हटेलाव मानगोनां रबिन्द्र सार मानगोनां बिटिसिनि सिएम प्रमद बर' एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट धोरोमदाव जेनेरेल सेक्रेटारि पनेन बसुमतारी फेरेंगा एमएलए बड'सा एमसिएलए सानजारा बिथांमोना मा खालामदो जोंनि एगेन्स्टआव इउनाइटेड फराम खामानि मावनायखौ स्टप खालामनो बन्द खालामनो थाखाय बेदिनखालि मा खालामदो बिथांमोना मोनसे एडहक कमिटि दाबाय बेनो जाहैबाय एसएनडिपि वेलफेयार एसोसिएसन बेखौ बेदिनखालि बिथांमोना एडहक कमिटि दानानै बेयाव दङमोन बिटिसिनि चिफ दङ डेपुटि चिफ दङ गासैबो दङ दा गिदिरनिफ्रायनो बिथांमोना एसएनडिपि वेलफेयार एसोसिएसन हिसाबै बिथांमोना मा खालामदों अर्गानाइज खालामदों सिं दा बिदिनो मोनसेनि उनाव मोनसे मावजानाय जाबाय दा 4 तारिख अक्ट'बर खालि सुंद'यै बुंनोसै माखासेखौ मालाबा थानाय बेफोर गोबां दङ दा जायखिजाया 15 तारिख अक्ट'बर थांनाय 15 तारिख खालि 4 तारिखआव बिथांमोना एडहक कमिटि दाबाय बिनि फुल प्रेजेन्ट एसएनडिपि वेलफेयार एसोसिएसना बिदिनखालि फुल प्रेजेन्ट बे बेंटलाव मोनसे बिभाग भवनाव बिथांमोना दानानै दा जों बेखौसो बुंनो लुबैदों जेब्ला जों गिबि खेब इउनाइटेड फरामाव एसएनडिपि दानो होननानै जों सावरायदोंमोन 13 तारिख अक्ट'बर 13 अक्ट'बर बै डिमाकुसियाव बहुत गोबाव 1 घन्टा 2 घन्टा हरनि दसे बाथ्रा टाइमाव गबिन्द सारखौ जों लोगो लादों जों सावरायदोंमोन जोङो मोनसे इउनाइटेड फराम बा इउनाइटेड फराम नाम होननानै जों मोनसे खौसेथि आफाद दानोसै सार होनब्ला बिथाङा बुंदों मानो दालाय मानो दं मानो ज' जानांगौ मानि थाखाय बायदि कुइसन सोंदों अब्ला जों दिनै नोंथाङा बिदि बुङोब्ला जों बोरै बायदि बाथ्राखौ जों बुंदों फोरमायदों बिथांजों लास्टआव फैयै बिथांमोना जिखि बुङा होननानै जों फैनानै जोङो 21 तारिख अक्ट'बर खालि जोङो बे माबाखौ दानानै लादों थिग बिदिनो दाख्लै अक्ट'बर खालि 15 तारिख अक्ट'बराव बिनि सिगां मानगोनां गबिन्द सारा बुंदोंमोन इउनाइटेड फराम अफ एसएनडिपिआ मोनसे फर्स नङा आरो बियो इउनाइटेड फराम अफ एसएनडिपिआ कुनु रायजो राजाफोरनि माबा मोनसे इनफ्लुएन्स गैया होननो हायाखै अब्ला दिनै जों बेखौसो बुंदों दिनै मानो बिथांमोना एसएनडिपि वेलफेयार एसोसिएसन दानो गोनां जादों
Dan bitamini saya usah menggunakan dia. Kini saya mencium bitamina ini saya program jalan. Baik serta muriau bitamina fokus di dalam nare bitamina semua ada. Ada saya mencium bitamina saya lagi guna. Bitamina berjemur bagi kami. Kias itu kalau naik. Matias ini boleh. Matias elektrisnya mengenai. Rehabilitation mengenai baik-baik ini semua kami. Ada same country. Jadi same country pak. Mana itu ada orang sedang berusaha kalangan. Ada video lain pun. Jadi jadi same country pak. Jadi saya nanti dari sosial media beyond ada dibagi program apa dengan saya. Ada malika kaya. Jadi saya urus sendiri. Di kalangan kolej saya mulai dengan beliau sokoi baik. Jika apa yang saya profesor dan karena rapor kalangan yang lagi kurang yang saya ibarat yang lagi kurang yang saya ibarat saya masih mau pelajari yang saya ibarat peace, harmony, and development of the people. Gazan positif harus semuanya jumpai. Bekuangan saya mesti PA Kodai saya. Maklum serba sendiri juga. Abang sase accidentally serba sase tiba-tiba dia round naik dia waktu datang saya. Dah dari unit kurang dah ada yang naik dia. Abang mesti kita dia serba biar dia saja dia akan naik dia. Kata maklum sendiri serba naik dia kiri betul serba maklum berkaitan. Dari punya harus dari semua jangan baik kalau ada di sana. Dah sikit saya kalau kata mulai ceritanya kalau dalam penyanyi kami bersama dengan baik menyaksikan itu kalau kami sudah berdoa itu saja.